गुड मर्निं लोगोफोर खनसे फिन आंनि बे लावदुम अफिसियेल चेनेलाव गासिबो बरायना थाबाय लोगोफोर दिनै नै बेरेफुंजा एकदम फख्रि फार भिडिअ बानायदों आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै तो माने बेरेफुंजा माने माबायानो गाज्रि जाना थालायबाय जोंना इनै फांखायानो मोनसे गाज्रि जाना थालायबाय बाला नाय हरसे गिदिङो नालाय गरम जादों माने फांखाया गाज्रि जाबाय दा मा खालामनो उपाय गैया नायना लाबानो जाबाय नै पिता जदों ना मादों नायनो र' नै बे मोनसे गाज्रि जाबाय बियारिं थांबाय बियारिं